दिनै जारा जानाय खोनायावल' जों भबिष्यतनि बर' खोमाय खोमा मानियावल' जों खुंनानै होनो कारन जोंनि सिरिसिरिनि खोमाय दंबायथा आबादनि बागैल' दिनै जे मोदैहाय जनजाति गौरव दिवस मेला बिसिं दिखायो दिनै खोमाजाक मानिनो रंमती साना बागै जों कायसा तिरपरसाना बाय कायसा बानसुलायै दिनै हाय मोदै प्रग्राम हायो नर मुखराय बसांगो कायलिंगो दिनै बुखुसुं रिता नायो खुन फेरै खोदों सोनांनायो मोदैहाय ताबुंनि चेराव मुगलिया आबादनि बागैनो दिनै सिनि जे सिनि तमुं सामुं जे मोसामुं दिनै खोमाजाक थोंमुं जों जतनति रितयै रंमती सानायजों आबादनि बागैनो जों जोंनि जे जारा समाजनि समाजपति रक बर'नो जों रेसपेक्ट खायनो लांनाय बर'नो सनमान खायनो लांनाय जोंनि दफानि जे खोमाजाक मानिनो जों रंमती सानाय जोंनि समाजनि खोमाजाक मानिनो जों रंमती सानाय दे जोंनि समाजनि जे कास्टमारि ल' जानि समाजनि कायसा आयेन